नै लोगोफोर ना गुरनो फैदों आरोना जोङो इनिफ्राय आजिनायबो मोनसे मोननै दङ आजिनायबो खादों नै ना गुरनो फैदों नै लोगोफोर ना गुरनो जेखाइजों जेखाइ आंना नै ओरैजाय इनिफ्राय इसोरखौ देखायनोहां र' ना ओरैजाय सिना हरदो ना गुरग्राफ्रा सिंखावरिसो गुरदों जोङो सिंखावरिबो नाबो होनलाय आजिनायखौसो बांसिन मोनबायना नैथिं जेखाइ गैया बेना आजिनाय खानोसो फैखादों सासेया मा गोलैलायनो नागिरखो एंखावरिखौ खिन्थाहरलाय देलाय माबेसे मोनदों गावलाङाथ' होथारदों खबाइ गेजेरसे मोनखाबाय खोमा बियो ओइ नै प्लास्टिकआवबो ना देखायनो ओइ नै एंखावरिया सिंखावरिया मानै माथाम नों नैबेयाव खबाइनिखौसो देखायनोसै अ नोंहा मालाय बिदि दङ ओमफ्राय गजोबगोन र' अ इदि देखायगोन र' गजोबगोन दे नै खबाइ सिङाव दङ मालाय जोख्लोबग्रा दंखायो गाखोगोन गाखोआखैहाय नै एबार खनसेयाव गाखोआखै नै लोगोफोर दाना आङो ना गुरनाया न'आव मोनफैबाय आरोना नै लोगोफोर इसिबां मोनदों आङो नै इंखावरिसो हनो थांखादोंमोन नालाय इनिफ्राय नै नास्राय मासे मानै मोनदों आरोना इनिफ्राय मैगंबो खानानै लाबोदों नै मैगंबो खाबाय आङो एलांसि मैगं इनिफ्राय नै थास' बिलाइ गोरलै गोरलै आरो बेखौबो लादों इनिफ्राय नै आजिनाय बिबार गोरलै गोरलै आराम इनिफ्राय नै बेयो जारिखौबो खानानै लाबोबाय आङो जाहाना बारिना फिसा फिसा गोरलै गोरलैसो खालुबाय थायो नालाय बारा गैया बिनिखायनो आङो फोथारनि माबाखौनो लाबोफाबाय आरोना जारिखौनो जि मोजां नै आंहा एलांसिखौ बिराद जानो गोथाव मोनथारो आरोना लोगोफोर बिनिखायनो आंहा खाबाय आरो एलांसिखौबो ओमफ्राय नै बोथिसे मोनबोबाय आरोना सबखौबो बेनिफ्राय नैबेखौहाय एंखावरिखौ आङो मैथाजों संना जानोसै आरामनो लोगोफोर दायो मोनानि एंखावरि आइ मा जाखो र' दाना नै आङो एंखावरिखौ सायखांबाय आरोना बेनिफ्राय नै मैथाजों संना जानोसै मैथाखौबो सायबाय आङो बेनिफ्राय नै बेयावहाय आं मैखुनबो मोनबोदोंमोन आरोना दहायो मैखुनखौ देखायनो बावदों आङो सायखांबाय मैखुनखौबो नै दाखोरा बेनिफ्राय बेखौबो मैथा एसे होनानै एवनानै जानोसै माबा मैखुनखौ बिराद जानो लुबैदोंहाय लोगोफोर भिडिअ'आव नुयै जानो फेसबुकआव नायलाय इउटुबाव नुनानै बिराद जानो लुबैदों आरोना नै संहरबाय आङो नै एंखावरि एवहरग्रोबाय बेनिफ्राय मैथाखौ होनोसै ओमफ्राय नै बिथिंजाय मैखुनखौ एवहरनोसै मैथाखौ होना होनोसै आं आया एसे दोननांगोन ना मैखुननो बावगारदोंसो आंहा एसे खांफिनबावनोसैसो बेखिनिखौ दोननोसै मैखुनाव होनो
जि उखुन्दै खुखाबाय मोनबाय थाथोंसै दाना दै इरि होस्रांजोबखांबाय आरोना लोगोफोर दाना मोनबाय आरोना लोगोफोर आंना नै सिंखावरिजों इनिफ्राय मैथाजों संनायाबो जाबाय इनिफ्राय नै बिथिंजाय नै मैखुन एवनायाबो जाबाय मोनजोबबाय गासिबो रेडि जाखाजोबबाय जानांसिगौल' आरोना मोनजोबबाय नै मैथायाबो मोनबाय मैखुनाबो मोनबाय जानांसिगौल' गोथाव गोथावनो बरियानो जासिगोन आरोना लोगोफोर दसेनि उनाव जानोसै जानाय भिडिअ होनोसै जानोसै नै लोगोफोर दानिया आंनि ना गुरनाय ओंख्रिजों मैथाजों इनिफ्राय एंखावरि जा गोथाव जानोसै आरोना बरियानो इनिफ्राय मैखुन भाजि गोथाव जानोसैहाय लोगोफोर ना गुरनानै मेंखाबायबो ख्रुबनो दाना जानोसै गोथाव गोथाव सिंखावरिया फ्राय एवबा गोथावसिन जायो आरो थेवबाबो आङो मैथाखौ जानो लुबैनानै माबाबाय माने मैथा ओंख्रि गोथाव मोनथारो आंहा बिनिखायनो मैथाजों संबाय आङो बरियाखा हरनि भिडिअ नालाय लोगोफोर खोमसि खोमसि जासिगोन लाइटआबो इसेबां स्रां स्रां नङा नालाय जोंहाना बिनिखायनो एसे खोमसि जासिगोन आरोना बानलु सिब्र जा बरियाखा मैथाजों सिंखावरि जा गोथाव मैथा मैखुनजों मैथाजों एवनाय बानलु गोसा जादों गोथावनो बानलु सिब्राबो जा गोसा
बरिया गोथाव जाखादों लाइटआबो खोमसिनिफ्राय खोमसि जालांबाय नै ओरैबायदि खोमसि जाखाबाय आरोना गाबोन सानावसो भिडिअ बानायबानो जागौमोन आं चार्जार लाइटखौ टेबोलाव दोननानैसो एसे स्रां खालामदोंमोन आं बे बेटारि जोबहांबायानो लाइटआ माने जोंना ओरैबायदि गोजौ दोनहरजोबनाय गोजा बिनिखायनो स्रां जाया हराव भिडिअ बानाया आङो जा गोथाव जाखादों दिनैसो जि एंखावरिखौ जानाय बायदि मोनखाबाय मालाबा हहैबावनांगोन र' मोदोमलायदों एंखावरिया अब्बा आयदै अजा हाबनो नागिरदों halus ada Rania udah biasa ikut temen jakarta mikun kok mejem borhana masih ketawa जाखांबाय बिराद बरिया ओरैबायदि गोथाव मोनखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै ओमफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै गालांदो भिडिअखौबो लाइक होदो आरोना बयबो अननानै बेनिफ्राय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिनलाय आलौजोब्बाय